गाज्रि जाखो बे लामायालाय? दै बाग्लायनानै गाज्रि जादों, दैया उल्था खुल्था जादोंलाय। मा गामि थाङो बे लामाजों? बे लामाजों आइधुब्रि थांगोन, मावफा थांगोन, बर'स्था थांगोन, औब्रि थांगोन, ओमफ्राय फाथाबारि थांगोन, फाख्ला थांगोन, एकदम जयपुरबो थांगोन, जयपुरबो थांगोन मुस्लिमफ्रा दङ, बाङालिफ्रा दङ, बयबो थांगोन। दासिम थांजोबनो बियो। डेमेज जाबायना? औ दाथ' डेमेज जाबाय। बैयावबो खुलाबाय, बै दालां गिदिरावबो, ब्रिजफ्रावबो। फुरा जुदि ओरै लामाया ओरै खुरस'योबा माबायदि ब्लक जागोन बियो, थांलाय फैलाय ब्लक ब्लक जागोन, गारि मटर एसे प्रब्लेम जागोन। ओमफ्राय ओरै मा मोनहैयो? ओरैहाय बेंटल थुक्राझार थांगोन, ओमफ्राय सापागुरि बङाइगाव थांगोन, बे लामायावनोखा। ओरैसो थांजोबगोन। मा दैजों? बे थाख्लाय दै होनना बुङो बेखौ, थाख्लाय। दालाय ना थाख्लायनि? नङा, बिमाखा थाख्लाया। आच्छा। दा गोदोहाय एसे गिदिरमोन, दा ब्रिज होनायखायसो फिसा माबादों दा, जावना होनायखायसो एसे फिसा नुदों। सरकारखौ मा खावलायहरगोन? सरकारखौ मा खावलायनो, माने सरकारा दा एसे नैबे लामाफ्राखौ एसे नायो खोमा, एसे फोसाबना होबा जागौ। रिफायारफोर, औ। ओमफ्राय जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा थांलाय फैलाय एसे सुबिदा जानाय बायदि। सिगां बिदि बाग्लायोना बाग्लायामोन? सिगांथावथ' बाग्लायाखै, ओमफ्राय मावनायालाय बोसोरनै बायदिल' जाखादोंना बेखौ मावनाया, ओमफ्राय बे समाव एफा देराखैमोन। नै बेयावनो फार्स्ट होनजायो। नों मा सानो बे लकेलनि माबा हिसाबै मानि थाखाय बेबायदि बाग्लायदों होननानै सानो? माबाफोर मिस्टेक दं नामा बेहाय? मिस्टेकआथ' लकेलनि हिसाबै बे खालबारा फिसाद्राय बायदि मोनदों आङो। ओमफ्राय बेखौहाय बक्सफोर थायोबा माने एफाग्राब बिदि जानाय नङामोन। बे खालबारनि थाखाय एसे दैया बाग्लायनाय जादोंना। दैया गलांनो मोना गलांनो आरोना? मोनाखै।